खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 2023 बारायजाबो समबार बे दाननि जोबथा खालार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। तिनसुकिया पुलिसा आलफा उदां उदखारि आफादनि सासे मावथिखौ पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमानो नागिरनाय समाव गुलि गावदों आरो गुलि गावजानानै आलफा उदखारि आफादनि मावथिआ गोब्राब जोखोम जादों। गुलि गावजानाय केदारनि मुङा जाबाय जुमान बरा 22 बोसोर बैसोनि। जेब्ला आसाम पुलिसा तिनसुकियानि हाग्रा ओनसोलाव दोनखुमानाय बमाफोरखौ नागिरनो थांदोंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। बे समाव जोखोम जानाय केदारखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। बड'लेण्ड गट टेलेन्ट नैथि खोलोबा जोबनानै थांबाय। बे गट टेलेन्ट सिजन 2 आव तुलसी नार्जारिया नैथि रानार आप जानो हादों आरो 30,000 रांखौ बान्था मोननो हादों। लोगोसे सेथि बान्थाखौ पंकज बसुमतारिया देरहासार जानानै 44,000 रांखौ बान्था मोननो हादों। आं दिन्थिखांबाय। आं गुवाहाटीयाव खामफेरबाय आरो टंलायाव। नोंनि बेफोरबायदि सोलोंनायाव नोंनि न'खरनिफ्राय बा नोंनि बबे माबानिफ्राय नैबे स्टेजसिम सफैनो हादों? आं गावनि मामानिफ्राय बिदि सफैनो हादों। मा क्लासाव फरायो? आं दायो क्लास 7 आव फरायगोन। इयुनाव मा जानो सानदों? आङो सासे गिदिर मडेलार जानो लुगैदों। आङो बेसां हायो एसां नाजागोन। नोङो माने फार्स्ट रानार आप देखायनाय माबायदि मोनदों नों देरहानानै? मोजां मोनदों। ओमफ्राय नोङो उनावहाय मा जानो लुगैदों? देरनानै माने उनावहाय फिउचाराव मा जाहैगोन नोङो? डान्सार। डान्सार जाहैगोन। बबे जिल्लानिफ्राय फैया बाबा? धेमाजि। मा क्लासाव फरायो? क्लास 5। क्लास 5। नोंनि बेफोरबायदि नैबे बेकग्राउन्डसिम सफैनायाव नोंखौ सोर बा नोंनि पेरेन्टसफ्रा माबायदि मददफ्रा? माबा मदद होदो। माबायदि होआ? सापर्ट बाबाया खालामदों मामियाबो खालामदों। नोंनि टिचारा सोरमोन? किसान सार। मा बुंनो सानो नोंनि टिचारखौ? आं बुंनो सानो थैंक यू। जो फर्स्ट प्राइज मतलब जीत के जी तो कैसा लग रहा है? ये तो बहुत बड़ा खुशी का बात है। फर्स्ट प्राइज, सेकंड प्राइज, थर्ड प्राइज जिसको भी मिल रहा है, इधर आके जो ग्रैंड फाइनलिस्ट हुआ है उसके लिए सबका आई थिंक मेरे हिसाब से सबके लिए खुशी का बात है। और मैं इतना भाग्यशाली हूँ कि मुझे वोट से भी, जजेस से भी, सब पब्लिक से भी मुझे इतना अच्छा प्यार दिया है। उसके लिए थैंक यू सो मच बोलना चाहता हूँ। और जितने भी मेरे प्यारे चाहने वाले हैं, जितने भी मुझे वोटिंग किए, उन लोग भी ये विनर का हक है। आप यहाँ पे मतलब म्यूज़िक ही है, ठीक है। मेरा इरादा म्यूज़िक है। हम नया गाना कर रहे हैं अभी। मेरा खुद का कंपोजिशन का, खुद का लिरिक्स लिखा हुआ, खुद का ही मैंने अभी एक बना रहे। ये दिवाली के अंदर ही, दिवाली से पहले ही रिलीज़ होगा। शायद आप लोग मुझे सुन रहे हैं तो आप लोग ऑब्वियसली हरी नेवर यूट्यूब चैनल में जाके या इंस्टाग्राम में जाके आप लोग देख सकते हैं। बस इन फ्यूचर में मुझे म्यूज़िक का बहुत ही नॉलेज लेना है और ऐसे आगे बढ़ना है और आने वाली पीढ़ी में बहुत ही बड़ा एक अच्छा कलाकार बनके सबका नाम रोशन करना है। तो अलेक्स सर ने ये तो मेरे लिए मुंबई जाके एक एल्बम्स बनाना बोले तो ये तो मेरा सपनों का बात है। हम नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।